हामबाय नर प्रेस मीडिया रंगनो चुंग चिनी 2026 एडिशन निर्वाचन चिनी सामुंखाबले चिंती प्रामथान सामुंखाबले बुबाग्रानि याक्तुई बुबाग्रानि बिसिंति चुंग चिनी हा चिनी दफा चिनी नेक्स्ट जेनारेशन चुंग सेफ एंड सिक्योर खायै नारुनानि टाइम थांगै नारुन दिनै आबोनि बागै এই নির্বাচন 2026 एडिशन निर्वाचन बागै चुंग तिनो हाथि पान्दा खलायखा रैली खलायलायखा तो बुबाग्रानि हुंगपाक सामानि आगे कक सार माने न बरक नायै नुगै दिनै चुंबो जत से बय थानसाव हंगाखाय चुंनाय ताने थानसाव तंगिया तंनाय हिनै आनि ताकुगोक्रा प्रदीप देबबर्मानाव थबै चार परिबारनि 12 बुथार दिनै बुबाग्रानि थानसानि मारिओ बुबाग्रानि साकलमपर यापनि सेपायका चुं पर्टिकुलार ब्लक प्रेसिडेंट जोनाल चेयरमैन YTF डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अनुकूल ताई जत नेतृबृंद रक चुं बरक न बुबाग्रानि मुंबाई खाबाय खुबाय चुं लाम सबायना हालायखा हामबाय।